ओमफ्राय बे मानसिया नोंखौ जेनेबा बेबायदि जानायखौ खबर लागोना लायाखै दिनैसिम खनसेबो? लाफायाखै ना? जे बिमा बिफाखौ गोसोखांना गाबोनो ओंखारा नोंलाय? गोसोखांबालाय अबावमोन बिमा बिफा थागौमोन आंखौ बेबायदि जोथोन लागौमोन सानगोन ना साना नोङो दायो? बेबायदिनो बेन जानानै थाबाय थानांगौ जायो थाबायनोबाबो बिदि बेन जानानै थानांगौ जायो आरोना नैबे बिथांमोनखौ सापर्ट होनो थाखाय आं नैबेखौ खावलायनाय जाबाय आरोना खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो खनसे बरायफिनबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अनलाइन सापर्ट लोगोसे इसोरनि अनगायै जोबोद मोजाङै दं आरोना आं नोंथांमोननो दिनै मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना इन्ट्र नायनानै भिडिअखौ एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ भिडिअ मानि भिडिअ नोंथांमोनहा माने नैबे भिडिअखौ नाय आरोना नायनानै फारसेनिफ्राय स्किप खालामालासिनो फारसेनिफ्राय फारि फारि नाय मा भिडिअ बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो माने बुजि मोनगोन हमनो हागोन भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जोबोद दुखु मोनगोन आरोना बे भिडिअ माबोरै बे मानसिया माबोरै बिदि जादों माबोरै बिदि जाखो नोंथांमोनहा माने नाय आरोना जोंहाथ' माने बर' हिसाबै जोंनि गासैबो माने बर'फोरखौनो जों गासैबो बिदा फंबाय साननानै लायो नङा होमबा थ' भिडिअआव माने नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों एसे कमेन्ट खालामना खोन्थाहर लोगोसे सोरबाफोर माने सापर्ट खालामनो हायोब्ला अननानै माने अननाय दंब्ला एसे सापर्ट खालामनो हायोब्ला अननानै सापर्ट खालामनो थाखाय आं नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जादों आरोना बे भिडिअखौनो नोंथांमोननि फारसेनिफ्राय फारि फारि देखायनानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय जाय न'आव थायो बेनो आरोना बियो न'आ बिनि फंबायनि ना बिदानि बिनि बिदानि नङा बिनिनो बे न'आ बियो बे न'आव थायो आरोना बिनि न'आ बेनो सरकारनि न' मोनदों बेस्रा कन्डिसना बेबायदि सरकारनि न' मोननानै बेखौबो नोङो जेनथेन कमप्लिटबो बानायनो हायासै आरोना न'खरनि कन्डिसना मोजां नालाय गावबो बाहेरायाव थाबाय थायो नालाय थ' दिनैनि दिनाव बेबायदि कन्डिसनाव दं आरोना गावबो बेमारिजोंनो अबस्था गैला नालाय बिदि जानानै थाबाय नै थाग्रा जायगा बेखौ नायदो आरोना थ' न' सिङाव जेबो नङा नों उन्दुग्रायाब्रा बियो नैबावनो थायो आरोना नै नायब्ला जाबाय बियो नैबावनो नों हारसिंसो संजायो नामा आब'आ संनो हायोना दालाय उन्दुलाय नोंनि माबायदि कन्डिसन उन्दुनायाव नोंनि माबाया माबायदि जायो नायनो ओमफ्राय नैबाव मुलि टेब्लेटफ्रा नैबावदों बेफोर मानि टेब्लेट बेफोरो लोमजादोंमोन नामा नोङो दालाय उन्दुलाय नोङो माबायदि उन्दुयो नोङो नायनायनि देलाय खांग्राना उन्दुनो हागोन हाया बिनि उन्दुनायखौ नायदो एसे माबायदि उन्दुनो खस्थ'यै उन्दुनांगौ जायो बिराद फायथ'ना बिदि इजिल' उन्दुबाय थानांगौ जायो आरोना ओमफ्राय ओरै बेलथायना उन्दुनो हागोन हाया आथिं फोलावनो हाया ओमफ्राय ओरैजाय ओइथिं बेलथायनो हागोन हाया बेलथायनोबो हाया बिदिनो हरसे उन्दुनांगौ जायो आयौ मानसि खस्थ' नायलाय बिदिनो बिसिनायाव मेथ'मनांगौ जायो फारसेल' बिदिल' ना आं गिबायलै नोंनि उन्दुनायखौ हरसे गोजौ उन्दुनांगौब्ला मा जागोन हरसे उन्दुलांनो हायो जानो बिदि हरसे उन्दुनो हाया आरोना सानबेसे जोरगोन बिदिजोंलाय दे सिखारदो दुखु मोनगोन ना मोना नों गावखौनो बेबायदि जानायखौ दुखु मोनोना मा खालामनो फैसा थाखा गैयाना बिमा बिफाखौ गोसोखांना गोसोखांलाय नोंथ' दा बारा गिदिर नङा होनदों उन्दै बैसोसो बिमा बिफाखौ गोसोखांना गाबोनो ओंखारा नोंलाय बिमा बिफा थागौमोन आंखौ बेबायदि जोथोन लागौमोन सानगोन ना साना नोङो दायो सानो सानबालाय मा खालामबावनो उफायथ' गैलाना दे मुलि जानासो थांना दंमोन मुलि गैयाबाथ' गैला दाहालागै दा मुलियाबो गैला आथिङाबो सानाय आथिङाबो सायोना गान्थिफोरनि ख्रब ख्रब मोनजोबो ना दे ओमफ्राय नों गावखौनो मोजां जागोन सानो ना बिदिनो थाबाय थागोन सानो नोङो जेनेबा
मोजां जानानै माबोरै मोजां जानो फैसा थाखा बेखौनो मोजां जागोनखौ आसा खालामा आरोना बे समाव आं बिसानि न'आव मोनफैबाय आरोना नैबे एक्सुवेलि बिनि बिदानि न' ओमफ्राय बिनि न'आ बैयावमोन आरोना ओमफ्राय बारा थानायनि बिदि फैनायनि परिबेस गैया नालाय आं नैबे न'आव फैबाय आरोना बेखौ लेंबोबाय आं बिसानि बिदानि न'आवनो लेंबोबाय आरोना बेनो मानसिया थ' आं बिसानि न'आव फैबाय आरोना मानसिया बेनो नैबेयाव माने मानसिनि कन्डिसनखौथ' नुखाबाय नोंथांमोना दानि ओमफ्राय नामखौ खोन्थागोन नामा बिनि नामखौ एसे असि दैमारि बिफानि नामा मा नाम मावरिया बिमानि नामा ओमफ्राय गामिया मा गामि नोंसिना बाहुनि पस्ट अफिसखौ मिथिगौ पस्ट अफिस नोलोबारि ओमफ्राय जाहैबाय मिंमां हालाम गगामुग धेमाजि डिस्ट्रिक्ट आरोना मानसिफ्रा फ्राय माने एड्रेसखौ खोन्थायनि थाखाय गोबां दुखु मोनो नालाय आं फ्राय एड्रेसखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरोना ओमफ्राय मानसियाथ' नैबेनो मानसिनि नामखौ मा होनोमोनलाय असि दैमारि ओमफ्राय बिनि बैसोखौ खोन्थागोन नामा बेसेसो जाखो ओरैनो हमनानै ला नोङो मथा मथि जनायब्ला 35 इमान हवा नाय ना 20 बोसोर माने थ' लोगोफोर माने 20-22 बोसोराव माने सासे मानसिया ओरैबायदि स्ट्रं जायो आरोना सासे माने हेल्दी माने सेंग्रा बैसो जायो थ' सेंग्रा बैसोआव नोंथांमोना नैबेनि मानसिखौ नायबा नुगोन आरोना माबायदि कन्डिसन जागोन नालाय नोंथांमोना सासे माने 70-80सो बैसो जानाय सासे बोराय बायदि नुगोन आरोना थ' बेबायदि बोराय माबायदि जाखो बिनि कन्डिसना माबायदि मानो थाखाय बेबायदि जादों बोरै बिदि जाखो बबेयाव मा बिदि जाखो बेखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि खोन्थालांगोन आरोना नोंथांमोना न'खरनिफ्राय एसेसो खोनासंलांबानो जाबाय ओमफ्राय गावबो खोन्थागोन बोरै बिदि जानाय देलाय नोंनि ओमफ्राय बे माबाया बोरै बिदि जानाय खोन्थानो हागोन ना सिमेन्ट रोगानानै जादों ना सिमेन्टखौ रोगानाय नोङो हालंआव नों सोर थांफानाय बेदबारिनि नामखौ मिथिया बे लांग्रा मानसिखौ नोङो दरमाहा होदोंना हाजिरा होदोंमोन नोंनो लांनाय समाव फैसाबो होआखै जेबो होआखै बेसे गोबाव लाखिनो नोंखौ 12 बोसोर ना 12 बोसोराव ओमफ्राय नोङो थाइबेसे होनाय फैसाखौ थाइसे होआखै न'आव बोरै फैगोन आथिंजों फैदों अरुणाचलनिफ्राय गगामुगसिम माजों फैनाय जेनेबा नोंहा गगामुगसिम माजों फैनाय होनदां लांदां गारिजों ओमफ्राय नोंनि बे जिथुनाखि कन्डिसन बे माबोरै बिदि जाखो एसे खोन्थानो हागोन नामा इसमेट लानानै गोदोनाखौबो सिदा खालामनो हाला नांगौ जादों ओरैनो बुंनो हायाखैना खस्थ' मोननानैसो ओमफ्राय बिदि बेखौ लांग्रा मानसिया बिदि ट्रिटमेन्ट डाक्टारनाव नायगोना नायाखैना ओमफ्राय सोर थाफायोमोन नोंजों लोगोआव ओमफ्राय बेसे गोबाव माबा डाक्टारनाव बिदि ट्रिटमेन्ट नायनाय जागोन ना जायाखै नायाखैना ओमफ्राय सोर थाफायोमोन नोंजों लोगोआव बर'ना मामोन लोगोफ्रा बहानिमोन बिसोरो देउरि गोजा ना ओमफ्राय बिसोर जेबो जायाखै आरोना नों बायदि बेबायदि थ' लोगोफोर माने नैबे बिनि बैसोखौ खमब्लाबो माने 25-30 बोसोरसो जाबाय होनदों आरोना माने न'खरावबो मोजां एक्जेक्टलि बुंनो हायाखै मानो होनबा बेनाव माने डकुमेन्टस गैया आधार कार्ड गैया भटार कार्ड जेबो डकुमेन्टस गैया आरोना बेखौ माने एसे सेंग्रा बैसोआवनो लांनानै अरुणाचलाव सासे बै बर' मानसि लानानै गावसोरबो सिनायानो बे मानसिजों थांफानानै बियो अरुणाचलाव थांफानानै माने खामानि मावदोंमोन आरोना खामानि मावनाय समाव माने बियो खामानि मावबाय थानायथ' बिदि जायासै बिराद अजन हेभि खामानि मावनानै माने खस्थ' मोनदों आरोना खस्थ' मोननानै ओमफ्राय बेखौ जेबो माने ट्रिटमेन्टबो खालामाखै जाहैबाय लांनाय मानसिया लांग्रा मानसियाबो खालामाखै मालिकआबो खालामाखै ओमफ्राय बिदिनो खस्थ' मोननानै लासै माने हजों थानाय समाव बिदि जायाखैमोन आरोना ओमफ्राय न'आव फैनानै नैबेबायदि माने दाखोनखौ माने एकदम खमब्लाबो 70-80 बोसोरनि जानाय कन्डिसननि बेबायदि बोराय बायदि आरोना नङाब्ला नै बिसोरो
माने बेनि बिदा बिनिफ्रायलाय बे बिदा बेबो सबसे माने न'खरनि गेजेराव उन्दैसिन आरोना खालामना नायबानो माबायदि 70 80 एकदम माने बोराय बैसोनि नुबाय आरोना ओमफ्राय थाङै थाङै बिनि कन्डिसना मोनसे समाव मा जागोनथाय बेखौथ' जों दा मिथिनो हाला आरोना नोंथांमोना माने अननानै जुदि सापर्ट होनो गोसो दंब्ला नोंथांमोना अननानै सापर्ट होनो हागोन आरोना माने नोंथांमोना बेखिनि भिडिअखौनो नोंथांमोननो देखायदोंमोन मानो होनबा माने जोंहा बर'जों बर' एसेब्लाबो बयबो माने सापर्ट होलायलायो नालाय अननानै जुदि गोसो गुदुं सोरबा दङब्ला आरोना भिडिअखौ नुदोंब्ला नायसनदोंब्ला अननानै एसे सापर्ट होलायलायबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिदि न'निफ्राय न'आव लाबोनो खांनायनि उनाव बिदि डाक्टारनाव ट्रिटमेन्ट लानाय जागोन जायाखै डाक्टारनाव बे माबाया डिब्रुगड़आव दंमोन डिब्रुगड़आव लांदोंमोन आरोना बेयाव बोसोरसे थाहैदों बोसोरसे न'निफ्राय नायबाय थादों आरोना बोसोरसेखौ न'निफ्राय माने इसा नागिरा मानसि दं ओइ मेरि आंनि नायबाय थादों आरोना চিকিৎসা কৰি একেতে অলপ ভাল হ'ল তাৰ পাছত একেতক আনিলো আৰু তাৰ পৰা এতিয়াতো ক'ব নোৱাৰো ন এবাৰ চিকিৎসা কৰি ভাল হোৱা নাই ना আমি ओमफ्राय नों चिकित्सा खालामखांनायनि उनाव मोजां मोनदों ना माबायदि देहाखौ मोजाङैमोन ओमफ्राय दा सिगांनिख्रुइ गाज्रिसिन कन्डिसन ना मोजांसिन कन्डिसन मोनदों गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो आरोना ओमफ्राय सिगां नोंनि जेनेबा नों बिदि जानायनि सिगांनि बिदि फट' सट'फोर दंना गैया फट' गैयाना आगोल दंमोन गोमाबाय खोमा ओमफ्राय नोङो फरायगोन ना फरायाखै थाइसे थाखोसे फरायखायाखै ना ओमफ्राय नोंनि जोनोम जायगाया बबेहायमोन इयावनोखा आरोना थ' मोखांखौ नायबा एसेबाबो नोंथांमोना हमनो हागोन बिनि बैसोखौ खिन्थु नोङो टटेलि बिनि शेप माने बिनि गटे बडिखौ नायजोबबा बोराय नुगोन आरोना बेबायदि कन्डिसना दिनैनि दिनाव बोराय बायदि जाबाय जेनेबा नङा होमबा माने खमब्लाबो बिनि बैसोखौ दायो ओरैनो नायोबा 70-80 बोसोर जानाय बायदि नुबाय नङा होमबा मानो बेबायदि जाखो कन्डिसना 20 बोसोर थ' आं मथा मथि हमबाय आरोना नोंसोरबो खोन्थानो रोंला नालाय बेबायदि आरोना लेखा सेखा आधार कार्डबो गैयाना बानायगोना बानायाखै दाबो बानाय जायोना बानायनानै दोन हायो खिन्थु लेखा मोनसे नांगोन खिन्थु लेखा मोनसे दिहुननानै दोनबानो जाबाय बेयो बै जेनेबा उन्दुलांनो हायोना मोजाङैनो उन्दुनो हायाना ओमफ्राय सायो नामा बे नोंनि माबाफ्रा बबे जेराव सायो जेनेबा बिखुं जेराव ओमफ्राय सिदा खालामनो हागोन ना हाया नों माबाखौ लरायबानो सायो थ' बेनो आरोना ओमफ्राय माने ओरैनो न'नि कन्डिसनफ्राबो बिदिनो नालाय बारा थाखा फैसाजों एभेलेबल नङा ओमफ्राय नैबे बुस्थुआ बेन जाबाय आरोना नैबे एक्सरे खालामबानो मिन्थिगोन एक्सुवेलि बे बुस्थुआ मा जादों नङा होमबा एक्सरे खालामबानो बिनि बेमारखौ हमना मोनजोबगोन मा जादों मा जायाखै थ' बे एक्सरे खालामनायानोथ' जाहैबाय दाना थाखा फैसानि मेन प्रब्लेम नङा होमबा जोंनि नैबे एसे गोरिब न'खराव माने थाखा फैसानि मेन प्रब्लेमखायनो बे एक्सरेबो खालामनो हायाखै नायनोबो हायाखै थ' बेनिखायनो बेबायदि बेयो माने फारसेनिफ्राय सानसेनि उनाव सानसे बिदि सानसे बाराय माने बिदि जालांगासिनो दं आरोना ओमफ्राय सिगांथ' बेबायदि नङा होनदोंमोन आरोना मानसिखौ ओमफ्राय दा नैबे सानसेनिफ्राय सानफ्रोमबो माने बिदि बारायलांगासिनो दं आरोना लासै माने कन्डिसना गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दं ओमफ्राय दा नोङो माबा खालामनो हागोन ना खामानि मावनो हागोन ना खामानि मावनो हायाला थाबायनो मोजां हायोना ओमफ्राय मोखांखौ गोमो नुदों आं नोंनिखौ माबा मोनसे बेमारबो साफादों नामा माबा जन्दिस उन्दुनोबो ओंखारो नामा उन्दुनो ओंखारो उन्दुनो ओंखाराबा जन्दिस गैयालै बिनि जिथुनिखि बडिनि माबा स्ट्राक्चार बेखौ खनसे देखायनोसै आरोना नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बियो बेबायदिनो थानांगौ जायो आरोना बियो माने सिदा गसंनो हाला बेबायदिनो बेन्ड जानानै थाबाय थानांगौ जायो थाबायनोबाबो बिदि बेन्ड जानानै थानांगौ जायो आरोना नायलायनो बेबायदिनो गंनानै थाबाय थायो सिदा जानो खायदा खालामबा माबायदि मोनगोन नोङो जेनेबा सिदा देलाय हायाना सायो नामा आच्छा सायनो आरोना सिदा जानो हाया बेबायदि बैसोखौथ' 20-25 होनदों नामा न'निया आं दानि बारा बुंफ्लांबाय आरोना 25-30 जादों होनदों ना न'निया बुंफिनदों माने दानि आन्दाज खालामनानै बिसोरनो 20-25 जागोन आरोना ओमफ्राय हिनजाव लागोना लायाखै जेनेबा हिनजाव होआखैना दाथ' कन्डिसना बेबायदि जाबाय नङा सिगांफोर लाखांबाय नामा सानदों आरोना लायाखै आरोना
दा बेबायदि मानसिनो मा होननानै हिनजावनि खोथायाथ' बादान दोन नङा होमबा गावनि देहाजोंनो बुहुत माने दा जुजिनांगासिनो दं बोरै बोरै माने खायदा खालामबा मोजाङाव फैगोन बिदिसो जुजिगासिनो नङा होमबा ओरैनो माबा ओमफ्राय आथिङा बे गोसोम गोसोम नुदों मा जादों बे आथिङा अर सायनासो जादों नै बिथिङाव अर सायना जादों आरोना माने गोजां बोथोर नालाय दायो अर सायबाय थानो गोनां जायो आरोना बेमारिबो जालांबाय मानसिया फारसेनिफ्राय बेबायदि बेन जाना थाबाय थानो गोनां जाबाय नालाय बेमारि जालांबाय आरोना फारसेनिफ्राय साफा लांनानै जन मानसिया उन्दुनोबो ओंखारबाय थायो होनदोंमोन बिदिनो मोनफा मोनफा जालांबाय थासिगोन नङा होमबा माने खस्थ' मोनलांबाय लांनानै थ' माने न'खरावथ' बेबायदि बेखौथ' नायनो हाला जाहैबाय नङा होमबा मानसियाबोथ' दासो देरफुनाय सेंग्रा बैसो न'आवबोथ' नायनो हाला थ' नोंथाङा ओमफ्राय दा दिनैनि दिनाव सोरबाफोर जुदि अननानै जुदि हेफाजाब होनो गोसो दंब्ला होयोब्ला नोंथांमोना मा सानो दा होजानो लुगैयो नामा एसे फोरमायना होदो होमबा जों बर'जों बर' एसे नायलायदो हेफाजाब होलायदो नै मानसिखौथ' नुखाबाय माबायदि जाना दं जेनेबा न'खराव दुरबल नालाय बेखौ नायनोबो जोंहा सुबिदा जायासै लांनाया लांबायमोन डिब्रुगड़आवबो लांदोंमोन लांनाया थेवबो मोजां जायासै मा उफाय खालामबा हामगोन मा उफाय खालामबा जागोन मोजाङै माबोरै फैगोन बेखौ नोंथांमोना एसे निजों बर' हिसाबै मा हेफाजाब होलायबानो जाबाय थ' न'खरनिफ्राय बेबायदि रिकुवेस्ट खालामबाय आरोना नायगिरि नोंथांमोनखौ जुदि नोंथांमोना जुदि अननानै बे भिडिअखौ जुदि नायसनदोंब्ला आरोना जाय जाय नायो अननानै नैबेनि बेथ' बैनि बैसोआथ' बारा जायाखै नालाय अननानै बिनि इयुनखौ नायनानै सोरबाफोर जुदि अननानै हेफाजाब होनो गोसो दंब्ला हेफाजाब होनो हागोन आरोना आं अननानै नै बिथांमोननि माने इसोरनि एकाउन्ट नाम्बारफोरखौबो आं नैबेयाव साफायनो हागोन नोंथांमोना नायनानै सोरबा जुदि अननानै हेफाजाब होनो गोसो दंब्ला बे एकाउन्ट नाम्बारावनो सोनानै हरनो हागोन आरोना एसे एनै फैसाफोरखौ हेफाजाब हरनो हागोन जाहाथे माने मोजां डाक्टारनाव लांनानै एसे सिकित्सा खालामनो हायो नङा होमबा थ' बेखिनियावनो मोनसे फोरमायफिनो आरोना नोंथांमोनसिम दहायथ' आं सोंनायाव बिथांमोना खोन्थानो रोङाखिसै मानो होनबा माने बावनानै थायो गोबावनि जाबाय नालाय ओमफ्राय मानसिखौथ' बिदि लोगो मोनबाय थानाय जाया नालाय ओमफ्राय मानसिफ्राबो कन्डिसनाव बेबायदि नालाय थ' बेखौ जाय माने अरुणाचलाव लांदोंमोन खामानि मावनो बियो मानेथ' बर'आनो आरोना ओमफ्राय माजरबारिनि होनना बुंदों नामखौ मा होनदोंमोन खोनासंबानो जाबाय आंबो मा गोसोआव थायासै देलाय मा नाम होनदोंमोनलाय रन्जन गयारिया लांदोंमोन आरोना नोंखौ ओमफ्राय बे मानसिया नोंखौ जेनेबा बेबायदि जानायखौ खबर लागोना लायाखै दिनैसिम खनसेबो लाफायाखै ना नोंखौ न'निफ्राय लांनाय ना अबेबा लोगो मोननानै लांनाय नोलोबारिनिफ्राय नोलोबारियाव नोङो मा खालामनो थांदोंमोन जेनेबा ओरैनो थांदोंमोन आं लोगो मोनदों ओरैनो थांदोंमोन लोगो मोनदों बोरैथो सिनाखि जालायनाय नोंसोरो बे फैसा होगोन होननानैसो लांदोंमोन आंखौ बेनिफ्राय थगायनानै होआसै आरोना नोंखौ बोरै सिनाखि जालाय जेनेबा बोरै रायज्लायजेननाय नोंजों आंबो बेखौबो नुवाखै माला माला फैना इयाव थासिगोन मिथिया आरोना थ' आं माने बिसोरनि रायज्लायनायखौ एसेबाबो कन्डिसन नोंथांमोना बुजिखाबाय आरोना नोंथांमोना बारा रायज्लायनो रोङा आरोना एक्सुवेलि मानो होनबा बाहेरायाव बारा माने रावजोंबो आभाब गैया नालाय सोरजों माबायदि रायज्लायनांगौ बारा इसेबां माबाखौ रोङा आरोना थ' बेखौ जों नायग्राफ्राबो एसेबाबो बुजिनानै लानांगोन नङा होमबा बेबायदि कन्डिसन जोंनि बर'फोरनि गेजेराव सोरबा अनफावरि दंब्ला नैबे बिथांमोनखौ सापर्ट होनो थाखाय आं नैबेखौ खावलायनाय जाबाय आरोना बिथांमोना माने न'खराव राहा गैया नालाय जेबो बेनिखायनो माने नैबे एकाउन्ट नाम्बारखौ नायनानै नोंथांमोना अननानै नैबे एकाउन्ट नाम्बाराव सोनानै हरनो हागोन आरोना जाय जाय माने गोसो गुदुं दङ जाय जाय माने अनसुलिफोर दङ नोंथांमोना बे एकाउन्ट नाम्बारखौ नायनानै अननानै सोना हरनानै नैबेनि जिथुनाखि ट्रिटमेन्ट एसेसो हेफाजाब हरलायनो हागोन आरोना बयबो थ' आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव गुरैयै आर'ज गाबना होनाय जाबाय आरोना बिथांमोननि थाखाय आं नैबे एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना मोजाङै सिनायाखैब्ला टाइपिं खालामनाबो होनाय जागोन आरोना स्क्रिनाव नायब्लानो जाबाय बिथांनि नामा माने बिथांनिनाव बिनि नामाव जेबो माने डकुमेन्टस गैया होनखादों दहायनो ओमफ्राय बियो बिदा ओमफ्राय बिनि नामा नोंनि नामखौ एसे खोन्थालाय देलाय तिलक दैमारि नालाय ओमफ्राय एकाउन्ट नाम्बाराबो नैबाव तिलक लिरखानाय दं आरोना दैमारि बेनो थ' लोगोफोर भिडिअखौ आं नोंथांमोननो हाजासे देखायबाय फोरमायबाय बिथांमोननि गासैबो कन्डिसनखौ आं नोंथांमोननो देखायजोब्बाय नोंथांमोना हायोब्ला आंनि गुरै खावलायनाय आरोना अननानै नोंथांमोना जुदि जाय माने गोसो गुदुं जाय माने अनफावरि दङ बिथांमोना बिसोरनि कन्डिसनखौ नायनानै एसेसो हायोब्ला हेफाजाब होलायलायनो थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना नोंथांमोना माने अननानै एसेसो सापर्ट होलायलायदो अनलायलायदो जाहाथे बिथांनिया मा एसे ट्रिटमेन्टखौ मोजां मोनलायनानै जाहाथे गावनि गुबै महरखौ मोनफिननो लाफिननो हायो थ' भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना जाय जाय भिडिअखौ नायदोंमोन गासैबो माने आंनि भिडिअखौ नुदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव आरोना बेजों लोगोसे गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव बेखिनिखौनो आं नोंथांमोननि भिडिअखौ लाबोनानै बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना गासैनिसिम खनसे थेंक इउ फर वाचिं